औ सार औ ये कुछ आगे हो माखासे साबसिन शिष्यफोरनिफ्रायबो मदद लानाय जादों। बिथांमोना जाबाय मुस्लिमा सुनिता बसुमतारी आफ्ला गामि, दाहि सापागुरि, नावजुरि, चिरां,
मुस्लिमा मिनुनि कापलारि गेजेराव मोनसे दोरोङारि खान्थि दङ। मोसानो सोलोंनाय एबा तालिम होनाय आगु आफा बोराइ बाथौखौ गाबज्रिहरनाय खान्थि दं। खाम, सिफुं, जथा, थरखा गासै दामजुफोरखौ फोथारनाय, बेनि उनाव गुरुनि आथिं हमनानै खुलुमनाय बेफोर लाहार फाहार खालामनो थाखाय खामफ्लायाव ज'आलासिनो गथ' गोरलै गोनां बिमाया गथ'खौ खलन्दायाव लाना खामानि मावनाय समाव जनाय, बियो मोनसे आसन। गंनाय आरो नायदावनाय, आखाइ फारनैखौ सिगांथिङै दाफनाजों समान गुवार लाना खेबसे गाहायाव गंनाय आरो खेबसे गोजौआव नायखोनांगोन। सिनस्रि साबेननाय। हारिमु बिथिंनि सासे एक्सपार्ट सुबुं, दा बिथाङानो नैबे हारिमु आनजादखौबो दैदेनगिरिफोरनि थुलुंगा बड'सा आरो अनसुला बड'सा बिथांमोना बिदा फंबायमोन। बे थुलुंगाया नै फैयाखै। बिथांमोना बे समाव माने सुरेन्द्रनाथ ब्रह्मनि आगसि खनसेयाव माने थायोमोन। बिथाङा सासे फोरोंगिरि जानानै दा रिटायार जाबाय। दा UAN एकाडेमियाव जोबनायनि UAN एकाडेमियाव दाबो दङ। दा दिनैनि बे हाबाफारियाव बिथांनिबो दोंसे लिरबिदां दङ। माने बे बिदांखौ बिथाङा दा फरायसिगोन। आं दहाय बुंनाय बायदिनो माने माखासेया ओंखाम जानो थांबाय जोंनि खोनासंग्राफ्रा। दा समाबो सोलिबाय थागोन। बिथाङा बिदिनो एसे सामारि टाइपनि माने लिरबिदांखौ फरायलांगोन। बिथांखौ गांसे आर'नाइजों फरायनो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय थुलुंगानिसिम। सिबियाखै आरो रायजो राजाफोर। दा बे समाव आङो मा होनबावनो, गोथावजायै गवालपारानि साखाथि थानाय एलेकायाव बिथां अस्ताद प्रमिन कुमार नार्जारिनि फोरोंनायनि सोमोन्दैमोन। हाजोआरि बिथाङा बेयो मोनायनि जानानै लोंनायसो, गाव लोंनाय नङा। 18 फाथालियाव प्रत्येक फाथालियावनो खेबफा दाउसा हाथारनानै थैलों बिथांमोननि न'आवनो प्रमिन कुमार नार्जारिया आरो बिथाङाबो बिथांनि सोलोंसामोन अस्ताद प्रमिन कुमार नार्जारि। बिनि उनाव बिथांनिनो बिनानाव सुजुमा दैमारि गोदो प्रमिन कुमार नार्जारिजों दिल्ली हायद्राबादाव मोसाहैनाय, दिल्ली हायद्राबादफोराव मोसानायाव थांफादोंमोन। आरो दुखुनि बाथ्रा, बिथांमोनानो बे रासियाव हायद्राबादाव सोमोनांना नार्जारिनि सोलोंसामोन आरो मोसाहैयोमोन। थुनलाइ बसुमतारी बिथांखौ जों गांसे आर'नाइजों बरायबाय। दा साबायखर थाबाय। दा बिथांमोनजों सानै साथाम लोगो जा दे ओरै नायदो दादा। दे जाबाय बरिया। Harus.